लावथि माने सिखा दाबा लानानै खिबु होसोदों उन होसोदों आरो जोबोद अन्थाइ खुबैदों थिंजायनि लाइटआवहाय नांनानै लाइटआ बायनानै अन्थायानो सिङाव हाबनानै थादों आं दायो दंफैयो 2 नं दतमा बिधानसभा बियाबाव आरो 2 नं दतमा बिधानसभा बियाबाबो नोजोर बोथावना जादों बेवहाय इउपिपिएलनि बिजाथि राजुकुमार नार्जारी बिथांखौ आङो दायो मोननो हादों दतमा बिधानसभा बियाबाव आरो बिथाङा गावनि फोसावदिंखौ गोख्रोङै सालायनाय नुनो मोनदों आरो बेबायदिनो रायजोफोरनि सेराव माबायदि एजेन्डा लानानै आरो रायजोफोरनि सेराव माबायदि गावनि बे भटार रायजोफोरनि माबाफोरखौ लानानै फोसावदिं सालायगासिनो बिथांजों जोङो खायसे बाथ्रा जोङो सावरायगोन आरो बिथाङा गावनि फोसावदिंखौ गोख्रोङै सालायदों गामि गफा हाबनायजों लोगोसे बेबायदिनो हाथाय बाजार गलाफोराव हाबनानै भटार्स रायजोफोरनि खौरां लादों आरो बेबायदिनो जों खाथियाव मोननो हादों इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां राजुकुमार नार्जारी सार नोंथांखौ गिबियावनो जों हामलायनाय जासिदों आसाम बिधानसभा बिसायख'थिनि नोंथाङा बिजाथि इउपिपिएलनि दा फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिया बारा गोबाव गेजेराव साननैल'सै दा नोंथाङा माबायदि नुदों बियाबाव दतमा बियाबाव जोबोद मोजां थासारि दा इउपिपिएलनि थाखाय बेयाव जोंनि इउपिपिएलनि बुथ लेभेलनि प्राइमारि लेभेलनि ब्लक लेभेलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि आरो मिरु थाखोनि जोंनि मावथिफ्रा दैदेनगिरिफ्रा बयबो गोसो होनानै खामानि मावदों नोंथांमोना बयबो मिथियो दाखालिसो जोङो दतमा परिबर्तन जात्रा मुं होनानै जोङो 100 किल'मिटार थाबायनांगौमोन जों गासै 105 किल'मिटार थाबायदों 23 मार्चनिफ्राय 27 मार्चसिम बे हाबाफारिया जोबोद जाफुंसार मोनसे हाबाफारि जादों रायजो राजाया बयबो बाहागो लादों जोंनि मावथि लोगो बिथांमोना बाहागो लादों आरो जोंनो आशीर्बाद होदों जोंखौ बरायदों जोंखौ जानो होदों जोंखौ लोंनो होदों जोंखौ उन्दुनो होदों थानो होदों जोबोद मोनसे मोजां थासारियाव बे दतमा परिबर्तन जात्राया जोबनानै थांदों दा बे जात्रा जोबखांनायनि उनाव जोङो गामि गामि न'खर ओनसोल थांनानै जों फोसावदिं हाबाफारिखौ लांगासिनो दङ आं जोबोद कनफिडेन्ट दे एबार दतमा समस्तिया बयबो ट्रेक्टर सावगारियावनो भट होनानै इउपिपिएलखौ देरहाहोगोन दा नोंथांनि बेरेखा दोलो महरै बिपिएफनिफ्राय बिजाथि महरै दं बा एक्जिस्टिं एमएलए बिथाङा मानगोनां रबिराम नार्जारी दं दा बिथांजों माबाफोर चेलेन्ज नोंथाङा नुदों नामा आं आदा रबिराम नार्जारीनिसिम गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय बिथाङा बिटिसिनि इएम लोगोसे बिथाङा मोननै टार्मनि एमएलए गतिके एबाराव रायजो राजाफ्रा सानदों जे बियो इएमखा बिथाङा आदा रबिराम नार्जारीया अलरेडि इएम माने जोंनि बिटिआरनि मन्थ्रि दा मन्थ्रिनि बिबानखौनो बिथाङा मोजाङै सामलायथों एमएलएनि बिबानखौ एबार बयबो ट्रेक्टर सावगारियाव भट होनानै इउपिपिएलनो होनो नागिरदों होननानै बयबो दिनै रायजोफ्रा थिरांथा लाबाय आरो बेखौनो मावनो थांगासिनो दं रायजोफ्रा दा मोनसे बाथ्रा जाहैबाय थांनाय हराव मोनसे नोंथांनि गारियाव गाग्लोबनाय मोनसे थासारि जों नुनो मोननाय जादों बे माबोरैहाय जाया नोंथाङा बे आयदायाव माबायदि बिजाथाय फोरमायगोन बे जाथाया बे ओनसोलाव बेयावनो जादों बे थावनियावनो एसे बै सिगाङावहाय मोनसे इउथ बिपिएफनि केम्प दङनो आं मिथियामोन मैया नैबे रामफलबिल बाजारनि जोंनि बाङालि हारिनि बिदा फंबायफ्रा बिब' बिनानावफ्रा आरो जोंनि बिहारि हारिनि बिदा फंबायफोरा आरो जोंनि माखासे नेपालि हारिनि जोंनि सुबुंफ्रा आंखौ बेवहाय बिथांमोना बरायनानै साहा कापसे लोंलायनानै सिनायथि लालायनायनि मोनसे हाबाफारि बिथांमोना लादोंमोन 9:30 रिंगायाव मोनानि आंनि सिगां आंनि फंबाय आरो आंनि लोगो इरागदाव ब्रह्म बिथांमोना बेयाव फैनानै जास्ट माने रायजोजों सावरायजेनदोंल'मोन जाहैदों बेयावनो अखा हानाय बायदि अन्थाइ बिथांमोना बे इउथ बिपिएफ केम्पनिफ्राय खुबैदों अन्थाइ खुबैसेयावबो रायजोफ्रा गियाखै रायजोफ्रा दोरोदाखै बाव थाथाबथारनानै आंजों सिनायथि लालायथारनो बरायनाय मोनसे हाबाफारि लानो होननानै बिथांमोना थागथाबथारदों ओमफ्राय आं फैबाय आं फैनाय लोगो लोगो आरो आंजों लोगोसे गोबां जोंजोंहाय कर्मिफोर फैफादोंमोन दा आं सौहैनायनि उनावबो बिथांमोना अखा हानाय बायदि अन्थाइ बेयाव खुबैबाय थादों खुबैबाय थानायखाय जोंनि मावथिफ्रा बिथांमोनखौ बादा हैनो थाखाय ससे सिगांदोंमोन बे सिगांनायखौ नुनानै बिथांमोना गिनानै खोमसियाव खारखोमादोंमोन उनावहाय जेलानाखि आं जोंनि कर्मिफोरखौ हमथानानै गारियाव दैखांजोबनानै फ्राय 20-25थासो गारि आं थोनहरजोब्बाय नोंथांमोना जेबो दावराव खालामनो मोना होननानै जोंनि इउपिपिएलनि मावथि फारिया बिथांमोनखौ
थोनहरजोबनानै आं लास्ट आंनि गारिया बे जायगानिफ्राय दोरोददों दामफलबिल बाजारनिफ्राय जेला आंनि गारिया दोरोदो बिथांमोना लावथि माने सिखा दाबा लानानै खिबु होसोदों उन होसोदों आरो जोबोद अन्थाइ खुबैदों अन्थाइ खुबैनानै आंनि गारिनि सोरगिदिं अन्थाइया नांदों अन्थाइया नांनानै मोनसे अन्थाइया जों आंनि गारिनि उनथिंजायनि लाइटआवहाय नांनानै लाइटआ बायनानै अन्थाइयानो सिङाव हाबनानै थादों लाइटनि सिङावनो गथिखे बे जाथायनि उनाव आं बे जायगानिफ्राय दोरोदलांदों आनज्रायलांदों बे जौ लोंनाय मानसिफोरजों मा सावरायनो रायलायनो होननानै सारा नोंथाङा बे जाथायनि सायाव माबाफोर राहा लानायनि जोंनि स्टियारिं कमिटिनि आफादगिरि बिद्याधर ब्रह्म चौधुरि आदाया मैयानो FIR होदों थानायाव FIR होनायनि उनाव आं SP जों रायलायदों SPआ कअपारेट खालामदों जोबोद मोजाङै OC जोंबो आं रायलायदों OCआ नाथाय एसे जग्ल टाइप बे सेरफांगुरिनि OCआ एसे जग्ल जथ' रायलायनोबो बारा रोंजोबा गावसो साजेसन होदलाबाय थायो उनाव आंजों रायजानानै धमक होजानानै बिथाङा एसे सिदा जादों आं SPनो खोन्थाहरदों बे रायलायनो रोङा नोंथाङा बेखौ टेकआप खालाम होननायाव उनाव क'क्राझारनि SPआ सासे एडिसनेल SP हेडक्वार्टार साम कलिता माबा मोनसे कलिता बिथांनि नामा बिथांखौ दैथायहरदों सेंग्रा मानसि APS मोजां मानसि जोंजों कअपारेट खालामदों हराव गसरा अलरेडि माने माबा जाबाय रेप जाबाय रेपनानै दिनै रेजिस्टारबो जाबाय स्टेटमेन्ट लाबाय आरो आंनि गारिखौ थानायाव लाखिबाय इनभेस्टिगेसननि थाखाय बियो माने MBIनि मोनसे एसेसमेन्ट जानांगौ होननानै गारिखौ आङो थानायावनो दोनलांबाय मोनानिफ्राय 2-3थासिम जों थानायावनो दङमोन आं खावलायनोसो लुबैदों जोंनि मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि लिडारफोरखौ वार्कारफोरखौ जोङो माने इलेक्सना डेम'क्रेसिनि फेस्टिभेलसो मोनसे सुबुं दाराखान्थिनि इलेक्सना फोरबोसो बे फोरबोखौ जोङो रंजा बाजासो जों बाहागो लानांगौ गस्ला गोदान जोमग्रा गोदान लंपेन्ट गोदान गाननानै जों बाहागो लानांगौ बेयाव बुलाय सोलाय बेयाव होसोलायनायनि अन्थाइ खुबैलायनायनि मोहेरलायनायनि रागा जोंलायनायनि बेयाव जायगा गैया आङो बिसेस करि जोंनि BPFनि मानगोनां मुरब्बि हाग्रामा महिलारि सारखौ खावलायहरदों जाहाथे गावनि वार्कारफोरखौ बुजायो गावनि दैदेनगिरिफोरखौ बुजायो गोदोनि दिना थांबाय जालांबाय बुलाय बुसि दा जों पलिटिक्सखौ लानानै बिदा फंबाय बुलायनायनि सम गैला दिनै 9 थारिखआव इलेक्सना जोबनानै थांगोन 9 थारिखनि उनावनो जों बिदा फंबाय बेयाव अनलायनानै थानांगोन बेखायनो बुलायनानै होसोलायनानै अन्थाइ खुबैलायनानै मा जानो आरो बेजोंथ' भट मोना रायजोनि गोसोखौ जै खालामनानैसो जों भटखौ आदाय खालामनांगोन बेखायनो आं हाग्रामा महिलारि सारनाव खावलायहरदों जाहाथे गावनि वार्कारफोरखौ संजम खालामो दा बेबायदिनो गेजेराव साननैल'सो दं 9 एप्रिलाव बिसायख'थिनि खुंफुंजानो थांगासिनो दं आरो बे बिथिङाव बे गसाइगाव बे साखाथिजों लोगोसे बे दतमा बिधान सभा बियाबनि रायजोफोरखौ सारा मा खावलायगोन दतमा बियाबनि भटार मानगोनां रायजो राजाफोरखौ आं खावलायनो लुबैगोन नोंथांमोना पावारखौ बेलेन्स खालामनायनि भटखौ होनांगोन BTC काउन्सिलखौ नोंथांमोना BPFनो होदों जों बयबो गनायनानै लादों आरो बिथांमोनखौ मोजाङै सामलायनो थाखाय जों खावलायहरदों नाथाय जोङो दा एसेम्ब्लिखौ UPPLनो होनांगोन अब्लासो रायजोनि खामानिया जागोन UPPL आरो BPFनि गेजेराव रायजोखौ सेवा खालामनायनि कम्पिटिसन जागोन नाथाय मोनसे हान्जानोनो जों पावारखौ ज' नारथुमनानै होयोबा रायजोनि खामानिया जानाय नङा आरो बिसोर बांद्राय दुगा जागोन इग'आ बांगोन खामानि मावनाय नङा बिथांमोननि गेटआ बन्द' जागोन बेखायनो UPPLनो एसेम्ब्लिखौ होनांगौ आरो BTCखौ जिहेतु काउन्सिलखौ BPFनो होखाबाय दा जोङो UPPL आरो BPFनि गेजेराव रायजोखौ सेवा खालामनायनि मोनसे हेल्दी कम्पिटिसन जानांगौ आरो बियो जागोन जेब्ला जों पावारखौ बेलेन्स खालामगोन एसेम्ब्लिखौ गासैयावबो UPPLनो होजोबगोन होमब्लासो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानि खामानिया मोजाङै जागोन दा नोंथाङा जिहेतु UPPLनिबो सासे गाहाय नेहाथारि दोलोनि दा BTCनि बायजोआव नोंथांमोना बिजाथि दैखांदों आरो बेबायदिनो नोंथांमोना माबायदि आसा खालामदों BTCनि बायजोजों लोगोसे मोनबेसेसो बियाबाव देरहागोन होननानै नोंथांमोना सानदों नोंथाङा UPPLनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै मा बुङो एबारनि बिसायख'थिया बियो आसाम एसेम्ब्लिनि बिसायख'थि बियो BTRनि बिसायख'थि नङा ओंखायनो आसामनि बिसायख'थि जानायलाय जों आसामनि जिखुनु बिजाबावनो जों गेलेनो हायो जों मोनसे रेजिस्टार्ड पलिटिकेल पार्टि गथिखे जों जेरावबो गेलेहैनो हायो जों सानदों लासैनो जोङो आसाम नाङैनो जोंनि पार्टिखौ जोङो माने फुवारलांनानै बेखौ गोख्रों खालामगोन एबार जोङो गासै 19 जों होदोंमोन 19 केन्डिडेट होनायनि उनावहाय जोंहा 18सा केन्डिडेटआ नमिनेसन फाइल खालामदों सासेखौ बिसेस मोनसे खारनाव जों उइथड्र खालामफिनदों
फैगोन बिसायख'थिफ्राव जों आरो बेनिफ्राय बांसिन होबावगोन। सार बेवहाय मोनसे बेतिक्रम हाबनानै दङ नामा जिहेतु जेरावनोखि नोंथांमोना उइथड्र खालामदों बिदि धेकियाजुलि बियाबाव आरो BPFनिफ्रायबो जों नुनो मोन्दों बेवहाय बिजाथि दैखाङाखै उदां बिजाथि दैखांनायखौ लानानैबो मोनसे बिधानथियारि सोमजिनाय जों नुनो मोन्दों धेकियाजुलि बियाबाव आरो बे BJP एबा NDAनि बिजाथि महरै जोङो अशक सिंघालखौ मोननो हादों बे बिथिङाव नोंथांमोननिफ्राय मानि थाखाय बेखौ बोखांना लानाय जादों मा बुंगोन सारा? बेखौ बोखांनानै लानायनि मोनसेल' खारन बै ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंखौ गेलेजानो बादों। जोंखौ होनदों एबारनिखौ जों गेलेथ'नाङा गोबां हा हु होनायनि बाथ्रा दङ, गोबां जोंहा गामि हाबनांगौनि बाथ्रा दङ, गोबां बर' रायजो राजाफ्रा लामा दालां गोबां डेभेलपमेन्टनि बाथ्रा दङ। गथिखे जोङो दिनै बर'फ्रा ज' जानानै जुदि गुबुन गुबुन हान्जानि हेंथा थांथारोबा गाबोन जुदि बिथांमोननि सरखार फैयोबा जोंनि मानसिफोरखौ नायसनगोन ना नायसना हेंथा थांनायखाय बेबायदि होननानै बै ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बुंनायलाय बै दैदेनगिरिफोरनि आरो मावथिफोरनि जोङो खोथाखौ लानानै बे बिजाबनि केन्डिडेटखौ जों बोखांनानै लादों। जेरावनोखि 70,000निबो बेवहाय भटार्स बांसिनै बर' भटार्सफोर दं बे बिथिङाव जोङो बर' बिजाथि मोनोब्ला साबसिन जागौमोन बा बिदिबो बुंलायनाय दङ बियाबनि रायजोफोरा मा बुङो? साबसिन जानायखायनो जों होदोंमोन, होनायनि उनावहाय गोबां रायजो राजाफ्रा गावसोरनो खावलायफिननायखाय बोखारनांगौ होननानै रायजो राजानि खोथाखौ मानिनानै जों बोखारनानै लादों। बिथाङानो जाहैबाय 2 नं दतमा बिधान सभा बियाबनि UPPनि बिजाथि मानगोनां राजकुमार नार्जारी आरो बिथाङा बेबायदिनो गावनि फोसावदिंखौ गोख्रोङै सालायदों आरो बिथाङा जों मोनसे बाथ्रा मख'नांगोन बिथाङा गामि गफाजों फोसावदिं सालायनायजों लोगोसे बिथाङा हाथाय बाजाराव फोनांजाबदों भटार रायजोफोरजों आरो बेबायदिनो जोङो साइ पे सरसा महरै जोङो बेवहाय बिथांखौ मोननानै जों सावरायबाय गोबां बाथ्रा आरो बिथाङा बावैसो हराव जालांनाय जाथाय जिहेतु बे गाग्लोबनाय हिंसा जाथाय बेखौ लानानैबो बिथाङा आयेननि राहा लाबाय आरो गसर रेबनायनिबो बाथ्रा बिथाङा फोरमायबाय आरो थोंजोङै बिथाङा इउथ BPFनि गाग्लोबनायाव बेहाय आखाइ दं होननानैबो बिथाङा फोरमायदों आरो बेबायदिनो फैगौ 9 एप्रिलाव जिहेतु बिधान सभा बिसायख'थिनि भट आजावगोन आरो बेबायदिनो थि जागोन बे 9 एप्रिलाव भटार्स रायजोफ्रा थि खालामगोन आरो बे समाव आङो दतमा बियाबनिफ्राय केमेरा पार्सन मिथिसार सरगियारिनि हेफाजाबाव आं किंकन मुसाहारिनि रिपर्ट।